दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसाया थामथि गेट टुगेदार लानाय जादों। बेयाव जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों। जोंहा फुंनिफ्रायनो जोङो फ्लेग दिखांनाय जोङो बा मुंख्लंफोरनो गोथैसि बावनाय बेफोरबायदि लानाय जादों। जोंहा आलासि महरै जोङो गोबां आर्टिस्टखौनो हांख्रायदों, जेरै फुंजा, फुजि, गेमस्रि, फैला, मेन्देला बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों। नोंथांमोननि नैबे हाबाफारिया मालानिफ्राय जोंनिया दिनैयो 1 अक्ट'बर, जों दिनैनिफ्रायनो फुंनि 9 बाजिनिफ्रायनो जोंनि हाबाफारिया जादों। जोङो खमैब्लाबो जोङो हरनि 1 बाजिसिम लाखिगोन, बांद्राय हरहालागै लाखिया, मानो होनबा माने अखा बोथोर, बेखायनो जों सानदों आरो जोङो थाबनो प्रग्रामखौ जों फोजोबगोन। माबायदि सालायलांगोन? जोङो माने जोंहा फुंनिफ्रायनो फ्लेग दिखांनायजों गोथैसि बावनायजों लोगोसेयैनो माने जों थान्दै मेल जुथुमनो जों थामथिम खालामगासिनो दङ। थान्दै मेल जुथुमनायजों लोगोसेनो माने मेथाइ खननाय बा मोसानाय, बेजोंनो जोंनि जेसेबां बाक्सा जिल्लानि महरगिरि एक्टर एक्ट्रिस बिथांमोन दङ, बिथांमोना बेहाय बाहागो लागोन। लोगोसेनो जोङो स्पेसियेलि जोङो फुंजा, गेमस्रि, फुजि बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों। गेट टुगेदार खुंबाय बिनि गुबै जाहोना जोङो जिथुके जोंहा बिसायाव मोनफ्रोमबो माने डिस्ट्रिक्टआवनो बडि फर्मेसन जायो, बा बे हिसाबैनो जोङो आगोलाव खुङाखैब्लाबो जोङो दिनै खुंनाया जोङो नै 3 बोसोराव आगान होबाय। आगोलाव जायफोर बिबानगिरि दंमोन बिथांमोना माबायदि खुंदों आं बेखौ गोसोआव गैया, खिन्थु जोंनि समनिफ्राय खुंनाया दिनै 3 बोसोराव आगान होबाय। जोङो बे 3 बोसोराव गेट टुगेदार खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा बोसोरफ्रोमबो बडि फर्मेसन जानांगौ बे।